खुलुमबाय। आंनि मुङा दिदोम ब्रह्म। गिबियावनो बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लादों आरो आंनि बे खन्थाइयानो जादों बैसागु। बैसागु फै बैसागु, बोसोरनि गिबि बैसागु सौफैलायबाय नों दिनै बुहुमनि मिथिंगा बिखायाव समायना रमायना रंजा बाजायै रंजालि बोथोरनि बरायनायाव मिथिंगा बिखायाव बारहुंखा अखा लुफावनानै गोजोनग्लाय होबाय हनै बिफां लाइफां जिब जुनार दाउमा दाउसा। बिफां लाइफाङाबो गोरलै बिलाइ खिलिनानै बोदोर बावलि बारनि बिलिरनायाव आखाइ खबै खबै मोसादों रंजा खुसियै। औवा बिजौनि सिफुंनि देंखोआव मोसादों मिथिंगा हायनारिया। बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय मोसादों बयबो गोसो होसार होसार। आंनि गोसोआबो मोसाग्लांदों रंजाखांदों। दाथां नों बैसागु जोंखौ नागारना। गोजोन्थों।